Oma hai singlai tongko. Seng bud baca ni sekarang probu sini MDC tonggo Runel. Seng tabang ni o beri mama ceng apa ni o korok beri tonggo. Sini koram gana MDC tonggo ang tonggo David Mura Singh tonggo. Maharaja soh korok ba. Jepro seat ni bagui salai pro. Kilano ang nai pe sini hi sajak. Nge bono musaya. Sini borong genang Runel nombu bo nanai pu, Maharaja ni Tagarjola bu bo nanai pu, Maharaja to nasiri Tagarjola hi hoi rajak, David Mura Singh bo non nasiri hi hoi raha, Mirza Kathalia, sini Runel babu nasiri hi hoi raha, senjot to yakalai jak beli thamsa ni bagu, nget to mawo ngkaba, sengsai makable, bo 20 तारीख को जेप्रो joining खायु, आपरो नो खाबले. आगे हिंके बिसिंग बिसिंग साम खाई तो तब के ओपन ले फाई हम बनी मुखोक्सिंग ने कॉपल हा प्रो तब गुस्ती ने बिसिंग ओ बहाय बिस खना हमले केंद्र मंत्री भाई थांगै मालाय फो कटमा रो चिनर ने बिसिंग नो थांबाय खा एक्सपर्ट बो खाइजा खा नो खनानि रो सोशल मीडिया वो किला ब्लॉक कमिटी नि तब नि चिनि बरम गना प्रेसिडेंट सह खबै जोतो सिनी सब जनरल चेयरमैन जॉइंट चेयरमैन जोतो नो तिप्रामो थाया का ही सोशल मीडिया वो ओ बीजेपी नि गोडी मीडिया नो थुंग रहबायै सारा त्रिपुरा जे बने फापंसा बरो थुंग खाइलेला हा चिनि मथानि अगेंस्ट सो साम खायो ताबके महाराजा नो फुं खाइ साइ तो आं मालाय फैनाय होनो बयसलि खाइरो फिलांखा जों चिनि लाइनि नांनाय महाय बरो नो बरनो जों वाइट ए ब्लॉक जागारो या मांगनाय जे पार्टीनो जे नस्त खाइमा सिं खाइयो सिताबो आं पार्टी बाइस दंनाय फु आरो नों तो याकुं ताइ रग्राल हाबले बोबाग्रा नो बा हाजा फु बने पार्टी ओ हिनाय नो बा हाजा फु अमतमा अथबा बने एग्जांपल आगिरो जों खोनावो ओ बहिनो कागनि पालमालिया ngै बहि बर काहमा फु बकरा बाराहि काग फुहि हमनि हा बनि बकरा बारा साहिसि बहिनो काग फु हमा हा तिनी अमं बाहाय ब्ले जोंले ग्रेटर टिप्रालेन मूवमेंट नि बांसि सबा खाइतोमसि पुननो सि हाजालिया फु नेने चिनि सादन मनि ब्लॉक प्रेसिडेंट नो सि हाजालिया फु पूरा ब्लॉक कमिटी नो सि हाजालिया फु बनि अथ तांबा ओ बकरा बाराहि हमनि हा जोंखि और ब्लॉक कमिटी जतनि हायां खतमा द आं पूर्ण साइचं हायां खा ब्लॉक कमिटी प्रेसिडेंट होते शुरू खाइवे 30 जना कमिटी तंगमन न जतनि सि बस आजाया वाइट एम नि फिलिप जमाते न खवै बनि टीम पूरा 35 जना न साजाया के नंले बर साखाबा जों बनबो मासि बहाय बरनबो जों मासि नाय जों सिनि स्ट्रेंथ तेबो मा बारेरनाय दिनै महाराजा बाय कल खाइवे मालायै फटो बुजागै फाइखिंया काइसा एग्जांपल सानाय बुमा खरकसा बुमानि बोसा मांनै दङ खरकसा हिंखे बुमानो हाजा होय जे प्रपर गोबाक दङ तै मासा हिंखे बानो बुमानि माइते मते होवो मै हेलेवो नाव फारो रिसुवो थुं बुमानि सामन खाइथेनो बसुबाय दङ अथस बुमा बाय कक थाइसबा साया नों सेबानो काहा हनाय बुमानो साबो हाजाको बुमानो जे प्रपर आं हाजाव हि गोबाक तनाय नंदे हाजाको ने ना माइते मते होवो मै समो निनि नक फारो बुमानि सामन खायो बनदे नों बुमानो हाजाको हि हना अमा हाइसि दिनै अमा हाइ प्रोग्राम खाइफ्रो हिंखे बरक थुयाबो महाराजा बा हिंखे प्रोग्राम फाइखे महाराजानि गाना आसौयै गाना खे थांगै दंनाय अमा बो हाइसिब्ले जे बुमानो हाजाव जे प्रपर गोबाक तनाय बुमानो हाजा माने सिखलाया बनि सामनो डिस्टार्ब सिखायो जे बुमानो हाजानाय बखि बुमानि माइते मते होनाय निनि नाव फानाय सामं तांनाय नावब्राबारि फानाय बस बुमानो हाजागो तिनि सेम कंडीशन चिनो अरने ब्लॉक कमिटी नि जतनो बुबाग्रानो हाजागो बरखे बुबाग्रा बायसेसि सिनिजायाख अथच बुबाग्रानो हाजागै सामं खाइ दङ जतनो के नोंसोबानो बुबाग्रानो हाजाको हनायबा बनि राजबारियाव बुबाग्रानि राजबारियाव थाङै बुबाग्रा मालाय फायनाय कक साफायनाय बनो दिन होना बुबाग्रानो हसे हाजाया
bubagra no nosto khaini sinayo bahake chini Greta Thunberg movement no nosto khaino bonosi bo saktaru hani bang chung bohai leader bohai neta tongnai ro no bo chini YTF ro strong ke thancha khlaiwi bohai no bo chung masini nai tini joto chini Greta Thunberg no movement no asuk success khai phimani YTF ni bhumika joto ni sei pangko there must chini party songsawi je babe kosto khailekha chini kila am sayo bu chung je babe kosto khailekha omo joto jubok muini possible tabok chini jubok rok teibu kosto ma khainai chini generation no chung bahake buini side kusuko karoma no bubagrani imang tong singkhnawo asamo thangke দ্বিতীয় ত্রিপুরা अंगनानि मुसुया हि साजागो आसाम बाय मिजोराम थांखे तमा साजा द्वितीय त्रिपुरा अंगनि मुसुया हि साजागो निनि अम हाके मेघालय थांखे द्वितीय त्रिपुरा अंगनि मुसुया सेकेंड त्रिपुरा के बहुनानि मुसुजाया तानि त्रिपुरा न हंके बै थुं शासन खाइपे हा ते माने ओ द भारत कमरि थांनाय हा हाय हनै जतनो द्वितीय त्रिपुरा अंगनानि मुसुजाया फो महाराजा हंके बननो ताबो द्वितीय त्रिपुरा अंगनाय हाय हनै सि बैमार फ्रिनाय बहायजा खायने नाय दङ तिनि जों ग्रेटा त्रिपुरालेण्ड मांखा हिंके चिनि जाति नॉर्थ ईस्ट नि बिसिङो जतनि से कुसुको कानाय आफ्रंके जों द्वितीय त्रिपुरा नाय त्रिपुरा हायनाय जत मासरिनाय हानि बाङै चिनि YTF रो ओ चिनि त्रिपुरा न बै नॉर्थ ईस्ट नि बरक रो मासरुंनाय जा जेता बुबाग्रा वानसुंगमानि जेता बुबाग्रा मुसुंगमानि चिनि त्रिपुरा न जतनि साइ नॉर्थ ईस्ट नि कुसुको खेतलांनानि मुसुंगमानि बनो जों बुबाग्रानि सामुनो साररानि बागै जों चिनि आमसाइओ जों सामुमा खायनाय बुबाग्राबो जत कामि आमसाइ फाइवि निरनो साफाइ मेलिया जों मा बुजिनाय बनि जे बिसि बिजि लाइफ मासेया मानुंया माथुया सातुं होया वातिनो वाति होया बुबाग्राना जत हाजागो फाइदि बनि बुसागनो बकेर खाइनि मतसि उसको माया मुइतं दिनै आं सानानि मुसु जे आसे बिजि लाइव फासि चिनि बुबाग्रा जोंनो हाजागमानि बागै निरावनो हाजागमानि बागै जतनि बोखानो नारंनानि बागै तमा तामो सिनाय जेसो बर इगो प्रॉब्लम तंथों बनसासि बुबाग्रा खानावै एकदम सिंपल के आदर खायै तंथं दिनै जों तानि बुजिया चिनि जुबक रक मा सानाय जे चिनि दफानि बिसिङो ताबक फानो ग्रेटा त्रिपुरालेण्ड माया हनाय रनो जों मा सानाय चिनि जुबक रक बैखे बाहायखे तेलेंगाना मा बैखे झारखंड बाहायखे मा कलाइसाखे मा हिखागाय न तेलेंगाना 52 इयार मुभमेंट खायो 52 बছর बरक मुभमेंट खायो ताबक सिमाव बरक 5-6 বছর खसि तिनि चिनि मुभमेंट बफ्रसि चेंबा मुभमेंट चेंमानि तुइजेसनि आमल मुभमेंट चेंहा 2-3 বছর 4 বছর 5 বছর नों एदिसि माइ थांहा बनि पराय चिनि मुभमेंट करिखा ताबक मुभमेंट चिनि बुबाग्रा नेतृत्व खाइमानि 2-3 मास खाइबा माइसि बर' सेटलमेन्ट नों थाङो 2-3 मास बुबाग्रा सामु माइसि 24-25 বছর के बबनो सेटलमेंट लइमालिया बाजबनि आं बरनि रियांनि MP बरनो बार बुदोइ कप्लाइ खाइ रहमानि किन्तु बमंसा खाइलांमालिया तिनि बुबाग्रा न जेफ्रो दसरामो बुबाग्रा सावो बुरु र अरसिमा तंनाय पाता रवै बरनो एलति रवै अरनो तंगनानि व्यवस्था खाइनाय बुबाग्रा हाय हनै आंग्रनाय हनै गसेफ्र गोबांना लुकुर बुबाग्रा न टिटकारि रबायखा ब MP बिया मिनिस्टार बिया MLA बिया ब बाहायके बुरु रनो सेटलमेंट रमाना नु खाबले 2-3 दिन परे हेंके दिल्लीआव थांबै एग्रीमेंट खाइबै चिनि कुनो मिनिस्टार नि 6 रोजानि तंगर चिनि त्रिपुरासानि मिसिङो केबो गरै जे मिनिस्टार के चिमिसि आरो खाइमाना हि होनाय र ओ एग्रीमेंट 6 रोजा गरै तिनि चिनि ग्रेटा त्रिपुरालेण्ड बो अमाहायके न पसिबल नाय ताबक जे माया हि होनाय र आसाम न कागै मेघालय माखा बरक थानसाके चबा खाइमानि बागै मिजोराम माखा बरक थानसाके चबा खाइमानि बागै तिनि जोंखे तानि माया खानायबा जों ताबक जे माया हि सानाय र
borok saksa no confidence kere saksa no confidence kere ni bagoi tini borok maya hi chawo tini bubagra hinke bini negative no positive kit langoi jek pan phuno gui do nai jan omong kha bubagra ni somai bubagra jek pan chini tiprasa no north east ni joto ni sai kusuko te gnang ko khaina ni bagoi boni wan chongmung tongu chini economic tani develop khaya khanai ba nung je phal moi ko thung khai di tui tong kha hinke কিন্তু বইনর হাইয়া রাজস্থান রক নিনি সিমলার নিনি হিমাচল প্রদেশ রক ইউটিউবে নাইনাই বাयदि বরনের থালাই ফাংসাবো আসাইয়া মস থাইসাবো থাইয়া নিনি মাইসনা কলসা পর্যন্ত থাইয়া আর নি দেশ রক বাহাকে বরনিন জাতিন পজিটিভ খাই তাবো রাংসি বরক নাবাই মেয়া হিমাচল প্রদেশ রক টুরিস্ট খাইনি বইচিনামা খাইনি হিসি থাङै रां रय मातंबाय जोंखे चिनि अर चाबाया नंबाया ताबक फानो जों दंमावो जों सुदु उसकोप नाङो जों सुदु अधिकार नाङो जों जे खाइमु सुमायनो जों मा खाइखे जों दाइतिनो डेभलप उनाय तिनि जे जों बिखरा खांग्रा मासे मानो याखे दंमानि आगिनि बुरा बुरिनि कगनो नंमै तो खाइदि आगि जों बिखरायाछि पान्डाराव अंगे जों माइदुल बाय मइदुल कलाइवैछि आसो खुसिखे दंलायो बसिनि ट्रेडिशन छि राजा बंश हनै चामानि सासि ताकजों वानजै हाइके माजिया खाइसे हि दुइटा माने चिकन आ प्राइभेट जों मायाव फैया जों आगिनि चिमिनि चिनि बंशनो काहांखे चाइ फैमानि गोबांखे चाइ फैमानि बागै ताबकफोरनो चिनि लय दंख किन्तु चिनि इनकाम करिनि बागै जों चामालिया अमहाइसि तिनि बर हंखे लय खाइ फाइजाक आफ्रो बिख्रानि बागै हानिबां आपिस काइसा बाय बरके मायाव फंसा माव जोंखे चामाया अमं बरनि जिन गतसि बरक लय खाजाक ता माने बरक चिनि अर फाइवे चिनि बुखौ माने ता मसिनाय जोंबा मनगु बरनि बहाव सगो महाजा चिंतम तिनि कोटि कोटि ताइसिमफ्रा आं सामानि कोटि कोटि नि जे प्रोजेक्ट सबा माबा बरक मांसि मावो जोंबोनो मानाय ग्रेटा तिप्राले हांके साकिना खांखे जोंबो जों माबा 69% बरक सिनाय पायो जों 31% सि मावो अथस जों सालायमा दं चिनि हा होनो चिनि हा न चिनि सासन खायनायनि बागै जों जबा खायहनै साजा हमले कम्प्रोमाइजिं पाइहा मासत मोनसा करे ख्याबोनि कम्प्रोमाइज पाइहा किन्तु चिनि बोबाग्रा कम्प्रोमाइज खाया अमो जों पयतो मासा नाय बोबाग्रा न सन पयतो चालिया हंके नों साकसेस पयतो तासा सिरि हाइसि तिनि आं तमा साइतं खना आं तमा खायनाय निजे साकसेस नों ग्रेन्डि ताना सिरि जे बोबाग्रा सामानो नों बिसा जाया हंके हानिबां आं कयनायनि मुसुबो सिनि वाइटिएफ जों तेबो स्ट्रं मांनाय निनि केरियारनि बागै चिनि दफानि केरियारनि बागै चिनि सोसाइटिनो जों जतनि साइ कुसकु चिनि तिप्रासा दफानो बैनिसाइ गोरोंखौ सिजाखौ खायनायनि बागै जों ग्रेटा तिप्रालेण्ड जेकफानो नांगो बनो सक्सेस खायनाय हिंके चिनि आमचायावबो जों स्ट्रं मा खायनाय फायनाय विधानसभा नभेम्बर नो विधानसभा ngoni समाबना दंगो बनो नावै जों प्रिपारेसन मांनाय जों अ आमचायो जेकफानो कप्लाय मांलायनाय जेफानो बासाथों अ जागा जों फना बासा खिसिंनाय अमाहायर कुनु दिनो जों वानसलाया जों ग्रेटा तिप्रालेण्ड मुभमेन्ट नि बागै जेफानो थों बोबाग्रा संगै रहा के जों मकमैनो चिनि अ आनारस मारियो जों बुर मारनाय अमासि जों समाय मांनाय दिनै जों आनि चाजाकमानि बरक या हिंके जों बडया हाइके वानसक खांके चिनि ग्रेटा तिप्रालेण्ड मुभमेन्ट सक्सेस यांनाय अमासि जतनो हामबाय खुलुमबायखा वाइटिएफ आइलक थों बोबाग्रा आइलक थों तिप्रामथा आइलक थों